नैलाय जोंहा दिनै माइ गायगासिनो दङ जोबसिगोन नैलाय गायगासिनो दं नैलाय जोंनि दुब्लिया जोब्बायनो दिनै बिथांमोनानो गायजोबदों गासिखौबो माइ गायनानै बेखौ नोंथाङा माबाफोर बुंगोन दिनै जों एक न' कसारिपारानि जों आइजोफोरा दिनै बे दुब्लियाव दोलो दोलो फैना माइ गायफैदों जोंना बे माइ गायाबा दिनै जायानो जों ओंखाम मोनजाया माइबो गायो माइबो हायो दिनै अखा बोथोराव दिनै माइ गायदो जों दोलो दोलो दा जों साहा दै लोंखांबाय दा उनाव ओंखाम जागोन बिराद मोजां मोनदो रायजो राजाफोर लकडाउनबाबो जों माइ गायनायखौ गाराखै गायगासिनो दङ जिहेतु बेफोर जोंनि गोदोनि दिनैनो जों मावना जाना फैदों दाबो मावदो उनावबो जों मावबाय थागोन जों खेथियानो जोंनि मेन उद्देश्य जों खेथि नङाबा जों दिनै संसारावहा जों जेना थानो हानाय नंगोन मानोना दिनै आइजोफोरा माइ गायफैदो हौवाफोरा ट्रेक्टरजों हालेवहैदो खोथिया फुदो हाल जांख्रा दिनै दा उनावहा जों अमा बेदर ओंखाम जागोन माइब्रानि झुल दिनै स्कुलनि उन्दै उन्दै छात्रफोराबो दिनै स्कुल गैयैखाय माइ गायफैदो फिसाफोरा हनाय दिनै नाव थानो गोसो गैया स्कुलाव थांनानै मोजां मोनो दिनै स्कुलाव थांनो हायिनि दिनै माइ गायफैदो जों सोबानो बिमा फिसा लोगो जाना ज' जों माइ गायफैदो रायजो राजाफोर दिनै आइ लोखिया जोंखौ बर हद बोर सारस्रि हद दिनै बे एक न' कसारिपारानि दुब्लियावहा जेन मोजाङैनो जेन लोखिया फैथों बेखौनो आं बोराइ बाथौनि सिगाङावहा आरज गाबहरदों बिथाङा जोबोर मोजांखौनो बुंबाय दा गासैबो रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ दैज्लां बोथोरनि दिन बिथांमोना दैज्लां बोथोरखौ अनसायनानै बा आब्रुथिखौ लाखिनानै दिनै जागायजेनदों आरो जोबसिगोनबो ओंखायनो बिथाङा मोजां मोजां बाथ्राखौनो बुंलांबाय बिनि थाखाय साबायखर